जागोन नामा गावसिनि बिटिसि एकर्ड समाव सिआइटिखौ बिथांमोना जादु गोनां बायसा खेबसेनो बोसोरसेयाव मावफुंनो हादोंमोन नामा बोसोरनैयाव मावफुंनो हादोंमोन नामा बोसोरब्रैयाव मावफुंनो हादोंमोन नामा आंनि समावनो मावफुंजोबनो लुगैजानाया बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों होननानै आं सानो मानो होनोबाथाय बिथांमोना गावनो 17 बोसोराव मावख'नो हायाखै केन्सेल जाबाय माबा जाबाय होननानै बुंनो अधिकार गैया होननानै आं सानो मानो होनोबाथाय बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरा दिनैसिमहालागै केन्सेल जायाखै आरो बे केन्सेल जायैनि बिदिन्थिखौ नोंथांमोना ओजोंहाय मोन 22था गामि होनायखौ केन्सेल जाबाय होनबा जागोन नामा थारैनो दिनै जोंनि कक्लाबारि समस्तियाव मोनसे शिड्युल टाइम खालामना लानानै दिनै मोनबा मिटिं जों लानाय जादों आरो बे मिटिङाव जोंनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे स्पिकार बिथाङा दंफैयो आरो गाबोनबो कक्लाबारि समस्तियावनो दं गासै मोन 9था प्राइमारिखौ जों गाबोननि गेजेराव कभार खालामगोन आरो बिनि सिगाङावबो जों बेलेग बेलेग समाव मिटिं खालामबाय थानाय जादों जोंनि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ लानानै फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै आरो आं आसा खालामो जोंनि दोलोआव बा जोंनि कक्लाबारि समस्तियाव बा गासै बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल दोलोनि जिखिनि मोजां मोननाय बे मोजां मोननाया गोबां बारायबोदों भटारफोरा आरो नोंथांमोना नुनो मोनो जे कक्लाबारि समस्ति हिसाबैबो बाइ इलेक्सनाव जेरै दंमोन नङा होमबा जेरै दंमोन रायजोफोरा बिदियैनो दं दिनै जाला प्राइमारिनि बेन्दोंनि सिङाव जों दिनै मिटिं लादों बे मिटिङावबो सियारखौनो खनथाम लाना फैबाय जों दिनै ओरैबायदि मानसि जादों थारमाने जों ओरैनो खालि प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ रायलायनो होननानै लादोंमोन मिटिंखौ नाथाय दिनै जों रायजोफोराबो भटार्सफोराबो थारमाने बेयाव जोङो बाहागो लादों सियारखौ जों बार लायबाय थानांगौ जादों जायनि जाहोनाव जों बिनिफ्राय मिथिनानै मोनो जे कक्लाबारि समस्ति हिसाबै बा इउपिपिएलआ जिखिनि थासारि बे थासारिया मोजांनिफ्राय मोजां जालांदों जिहेतु कक्लाबारि बियाबाबो खाम्फा बरियारि बिफाङा मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबनानै बिथां बिसायख'थि फोसावथि खालामदों बे माबा मोनसे एफेक्ट जागोन मैया बिथांमोननिफ्राय मोन 9था प्राइमारियाव हाबफैदों होननानै जों खोनानो मोनदों आरो निस्सय जानो हागौ नोंथांमोना बे मिटिङाव दङमोन दा दङमोनबाथाय मैयानि जाला पिएचटिसिआव जाला प्राइमारिनि बेन्दोंनि सिङाव जानाय बिपिएमनि मिटिं आरो दिनैनि इउपिपिएलनि जाला प्राइमारिनि बेन्दोंनि सिङाव जानाय मिटिंखौ नोंथांमोना खेबसे फट'फोरखौ रिजायलायनानै रायजोफोरनि सेराव फोसावनानै हो अब्लानो बुजि मोनगोन जे कक्लाबारि समस्तियाव मैयानि बिपिएमनि मिटिं आरो दिनैनि इउपिपिएलनि मिटिङा मा रोखोमै जानो थांगासिनो दं बा मा रोखोमै जाबाय दं बेखौ रायजोफोरा स्पष्ट मिथिगोन आं बुंनायनि सोलायै आरो जिहेतु खाम्फा बरगयारिया मोनसे थांनाय बिटिआर एकर्डनि माखासे इनस्टिटिउट जानो गोनाङा गासिबो माने फैमाल जाबाय होननानै बिथाङा बुंनानै राजखान्थियारि माखासे रावफोरखौ बिथांमोना थोंजोङै बाहायनो हायो बेयाव जोंहा बुंनो लागा बाथ्रा गैया जाय रावफोरा जोंनि संबिजितारि रावफोर बेयाव आंहा बुंनो लागा बाथ्रा गैया नाथाय बिथाङा केन्सेल जाबाय माबा जाबाय होननानै बुंनो अधिकार गैया होननानै आं सानो मानो होनोबाथाय बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरा दिनैसिमहालागै केन्सेल जायाखै आरो बे केन्सेल जायैनि बिदिन्थिखौ नोंथांमोना ओजोंहाय मोन 22था गामि होनायखौ केन्सेल जाबाय होनबा जागोन नामा दा जोंनि गेजेराव तामुलपुराव थानाय माखासे माने इउनिभार्सिटि माखासे माने मेडिकेल कलेज क'क्राझारनि जिखिनि मेडिकेल कलेज बेफोर कलेजआ एअपि जाना दं एअपि गभ अफ इन्डियायाव बे एअपि जानायखौ बिथाङा केन्सेल जागोन नामा गावसिनि बिटिसि एकर्ड समाव सिआइटिखौ बिथांमोना जादु गोनां बायसा खेबसेनो बोसोरसेयाव मावफुंनो हादोंमोन नामा बोसोरनैयाव मावफुंनो हादोंमोन नामा बोसोरब्रैयाव मावफुंनो हादोंमोन नामा हायाखैमोन बिथांमोना दिनै बिटिसि एकर्डनि दफाफोरखौनो जों बोसोरथामल' जादों बे बेलायाव बोसोरथामनि समावनो मावफुंजोबनो लुगैजानाया बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों होननानै आं सानो मानो होनोबाथाय बिथांमोना गावनो 17 बोसोराव मावख'नो हायाखै दा बे रोखोमाव रायजोफोरखौ बिथांमोना थगायनो नागिरदों केन्सेल जाबाय माबा जाबाय होननानै रायजोफ्रा देक नुलांबाय थागोन दिनै क'क्राझार इउनिभार्सिटिनि बाथ्राखौ सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि बाथ्राखौ माखासे एअपिनि बाथ्राखौ बिथांमोना लासै लासै नुलांबाय थागोन होननानै आं सानो ओंखायनो खाम्फा बरगयारि बिथाङा सरकाराव दं ना माव दं बिथाङा एमसिएलए ना एमएलए बिथाङा केन्सेल जाबाय होननानै बुंनो बिथाङाथ' एडमिनिस्ट्रेटिभ लाइननिफ्राय सोरबा इएमनिफ्राय सोरबा एमसिएलएनिफ्रायथ' बे रावा ओंखाराखै केन्सेल जाबाय होननानै सोरबा अफिसारनिफ्रायथ' ओंखाराखै बे रावा केन्सेल जाबाय होननानै बिथाङा सासे बिजाथि बिपिएफनि बिजाथि दासिमबो बिजाथि जाबावाखै जागोनसो बिजाथि ना एमसिएलए ना एमएलए ना मन्त्रि ना एमपि बिथाङा केन्सेल जादों होननानै बुंनो बिदिथ' रावबो जेबो जायाखै बिनिफ्राय बिथांनि रावनिफ्राय रायजोफ्रा बुजिना लानायासो दरखार दं बिथाङा दि बेसे मिसलिया बे 17 बोसोराव बिथाङा दि सोरखौ थगायबोखो दिनै बिथाङा 17 बोसोरनि उनावबो जोंनि सरकार थानाय समावबो सासे साधारन मानसि हिसाबै बिथाङा सरकारनि माखासे आसनिफोरखौ थगायदों होननायाबो बिथाङा बेसे थगायसुला बेखौ रायजोफ्रा हमदांनाया दरखार दं होननानै आं सानो आरो
चेकखौ खेबसे दिन्थिनानै होयोबाथाय मोजांसिन जागोन जे बे बबे बेंकनि बबे चेक मा चेक मानि थाखाय होनाय जादोंमोन बबे बेंकनिफ्राय चेक होनाय जादोंमोन बे चेकआ ब्लेंक ना मा बेखौ खिन्थिनानै होयोबाथाय मोजांसिन जागोन ना जोंनि डेम' चेक स्टेजाव राननाय डेम' चेकखौनो बिथाङा भुल बुजिनानै ब्लेंक चेक होफ्लांदों ना माथोथाय बेखौ खेबसे खिन्थिनानै होयोथाय मोजां जायो आरो बिथांमोना दा आथिखालाव ओरैबायदि मोनसे गोसोआव साननाय फैबाय जाय साननाया बेले बेजे दिनै बिथांनि समस्थिनि बिथांनि नांजाबना थानाय बिथांनि लोगो बिथांनि खिर खलाय लोगो बिथां चन्दन बिथाङा जोंनि गेजेराव फैगौ 12 खालार खालि जइन जानायनि जिखिनि गिनाय दाखालि बावै बिथांनि लोगो सालबारि समस्थिनि एमसिएलए मानगोनां जय मुसाहारि बिथाङा जइन जानाय आरो कक्लाबारि समस्थियाव गोबां इउथनि दैदेनगिरि माखासे गोजाम बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जइन जाफैनायनि जाहोनाव बिथांमोना समखिखांनायनि जाहोनाव रायजोखौ मोनसे भुल मोनसे लामाजों दैदेनलाङो बिथांमोना आरो फिन खेबसेबाव नाजादो होननानै आं सानो आरो जोबथि सोंलु हिसाबै नोंथांमोननिनो लोगो सरकारमोन जिएसपिआबो नाथाय इएमखौ बोखारबाय सरकारजों थायाबाथ' इएमखौ बोखारखागोन बेयोथ' आरो बुंनो लागा बाथ्रा नङा जाय सरकारजों थागोन सरकारजों लोगोसे सापर्ट होगोन बिथांखौ सरकारजों थाफानानै जिखिनि खाबु मोननांगौ बे खाबुखौ मोनगोन आरो जुदि सरकारखौनो नांगौ समाव जुदि हेफाजाब होआबा जोंजों सरकारजों गैयाबा बेखौथ' बोखारखागोन आंल' नङा बियो बा इउपिपिएलआल' नङा बियो बयबो दोलोआनो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावखागोन बे मोनसे आफादनि बेरेखा खामानि मावदों मावाखै होनाखै नाथाय बिथाङा सरकारखौ सापर्ट होआखै नङा होमबा आफादाथ' बिथाङा जिएसपि जों इउपिपिएल नङा होमबा आफादजों जोंहा सोमोन्दो गैलिया नाथाय सरकारनि जिखिनि खामानिफोर बे खामानिफ्राव बिथाङा जोंखौ हेफाजाब होआखै बेनिखायनो जोंनि मानगोनां चिफ बिथाङा बिनि सायाव एक्सन लादों आरो बेथ' दिनै इउपिपिएलनिल' बाथ्रा नङा दिनै बिटिसिनिल' बाथ्रा नङा गासै आसाम गासै भारतआव गासै हादोरफ्राव बेफोरबायदि हाबाफारिया जाखागोन गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन